क'क्राझारावबो दिनैनिफ्राय जागायबाय हेल्थ एन्ड वेलनेस केम्प एबा देहा आरो अनसायबादा। आसाम सरकारनि बिथोन बायदि रायजो राजाफोरनि देहा सिबिथाय होनो थाखाय दुलाराय रायजो नाङै मोनफ्रोमबो गाव पन्चायत वार्ड आरो बिसिडिसिफोराव दिनैनिफ्राय हेल्थ एन्ड वेलनेस केम्पआ जागायबाय। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरि गोजौ फरायसालियावबो मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों दिनै क'क्राझार जिल्ला हेल्थ ससाइटिया ओनसोलनि रायजो राजाफोरनो देहा सिबिथाय होनो थाखाय हेल्थ एन्ड वेलनेस केम्पखौ बेखेवो। बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बाहागो लानानै हेल्थ एन्ड वेलनेस केम्पखौ बेखेवनानै होयो। मख'जाथावदि बे हेल्थ एन्ड वेलनेस केम्पआ जिल्लानि मोनफ्रोमबो बिसिडिसिफोराव थांनानै रायजो राजाफोरनि सावस्रिनि सांग्रांथि होनायजों लोगोसे सावस्रिनि आनजाद नायनाय हाबाफारिखौ लानाय जागोन। रायजो पर्यायनि हेल्थ एन्ड वेलनेस एवारनेस मोनसे केम्प फाथिदों आरो बेखौ क'क्राझारावहाय जोंनि बिटिसिनि मोनबा जिल्लानि गिबिसिन जिल्ला हिसाबै जोङो बेखेवनो हाबाय आरो बे हाबाफारिनि गेजेरजों बिटिसिनि 35 लाख नागरिक आरो बाखि थानाय छात्र छात्रीफोरनि सायाव बा रायजो राजाफोरखौ जोङो माबोरै जोंनि गुफुं देहा आरो गाहामथिनि थाखाय खामानि मावनो हायो बेनि सांग्रांथिनि हाबाफारिखौ जोङो दिनैनिफ्राय जागायजेनबाय आरो बेखौ जों गोख्रैनो मावनानै जोंनि हालामावहाय गासैबो बेरामनिफ्राय रुगिनिफ्राय जों माबोरै आरायग' खालामनो हायो बेनि सांग्रांथिखौ जों माबोरै मावनो हायो बे खामानिखौ जों मावलांबाय थागोन। गामियारि ओनसोलाव माबायदि हाबाफारि लानाय मोनफ्रोमबो बिसिडिसियावनो बे हाबाफारिखौ लागोन। दिनै जोंनि नैबे बिसिडिसि होनोमोनलाय क'क्राझारावहाय जोङो जागायदों थिथागुरि बिसिडिसियाव जोङो जागायजेनबाय। गासै जोंनाव 420टा बिसिडिसि दङ। 420टा बे हेल्थ एन्ड वेलनेस एवारनेस केम्प प्रग्रामा जाजोबगोन आरो दिनै जों जागायजेनदों। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। एइचएस थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि एइचएस थाखोआव कमार्स आरो आर्टस स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4-year आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्टसआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUGनि आर्टसनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकेल साइन्स, एडुकेशन, इक'नमिक्स, हिस्टरि आरो ससिय'लजि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनान्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरि फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।